पाब्लिक धुलाय होगारनांगौ सेन्देल माला गानहोनानै लामा लामा थाबाय होनांगौ। हेल' लोगोफोर, गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां दं आं लोगोफोर। दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक एन्ड शेयार खालामनो दाबावा आरोना। लोगोफोर, दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबायानो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। भिडिअखौ स्टार्ट खालामसै, लेट्स गो। लोगोफोर, दामानि जिथुनाखि ट्रेन्डिं सोलिबाय थानाय शर्ट फिल्मनि एक्टरफोरनि सायाव जिथु केस सोलिगासिनो दंना, बेनि सोमोन्दैनो आं मोननैसो नोंथांमोननो शेयार खालामनो होनना लाबाय आरोना। मानो होनब्ला जिथुनाखि कल रेकर्डिं भाइरेल जादों, दिनै बे कल रेकर्डिंखौ मोननानै बहुत दुखु नांदों आरो आपसेटबो जादों आरोना। दिनै जोंनि समाजाव जोंनि बर' आर्टिस्टफोरानो दिनै बेबायदिबा मा जागोन ना। दिनै जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिफोरा बा दिनै फिल्म ससाइटिफोरासो आगबारिथों होननानै जोङो सापर्ट खालामबाबो दिनै बिथांमोना बेबायदि गाज्रि लामाजोंसो दिनै आगबारिगासिनो दं आरोना। मानो होनब्ला दिनै सासे हिन्जावसाया दिनै फिल्म इन्डास्ट्रियाव थांनो होननानै इन्ट्रेस्ट जानानै दिनै थांनो नागिरदों। दिनै बेखौ बिथांमोना सापर्ट खालामदों, अब्लाबो दिनै सापर्ट खालामनायनि नामाव बिथांमोना फायदा उठायदों आरोना। बहुद दुखुनांथाव। दायो जिथुनाखि सिख्लासा कल रेकर्डिं भाइरेल जादोंमोन, दिनै बेखौ खोनानाय मथेबा मेडिकेल टेस्ट खालामबायनो आरोना। मेडिकेल टेस्ट खालामनानै दा पजिटिभ मोनबाय। बिथाङाथ' उन्दै बैसोनि हिन्जावसा। दायो पजिटिभ मोननायखाय दिनै दिलीप, सुबर्ण, अनिल, दैदेन बिथांमोननि सायाव माने मा जाखो दा पक्स' आयेननि दारै माने बिथांमोना केस होजाबाय आरोना। मानो होनबा दिनै बिथांमोना फिल्माव चान्स होगोन, रुल्स खालामनो होगोन बा फिल्माव गाहोगोन होननानै थगाय दिनै बे हिन्जावसाखौ जिथुनाखि रेप खालामबाय बा दिनै फायदा उठायबाय। दिनै बेनि थाखाय बिथांमोना दा पक्स' आयेननि दाराव माने केस रेजिस्टार खालामजाबाय आरोना। आरो दायो दिलीपआथ' हमजाखागोन अलरेडि, बिथाङा हमजानानै दा पुलिसनि जिम्मायाव दङ। ओमफ्राय दा साथामा खारखुमानानै दङ आरोना। बिथांमोना भुल दंखायो, बेनिखायनो दा खारखुमानानै दङ। अनिल मोना खारखुमानानै दङ आरोना। लोगोफोर, बिथांमोनखौ दिनै पुलिसनि आखायाव होआलासिनो दिनै बिथांमोनखौ पाब्लिक माने माबा खालामग्रोनांगौ आरोना। पाब्लिक धुलाय होगारनांगौ। पाब्लिकआ फेस्ला खालामखांनायनि उनावसो दिनै पुलिसनाव हरनांगौमोन आंनि मथेबाथ'। बिथांमोनखौ थाख्लु सिननानै सेन्देल माला गानहोनानै लामा लामा थाबाय होनांगौ, अब्लासो जागोन। बेनि उनावसो दिनै बिथांमोनखौ पुलिसनो आगारनांगौमोन। बिथांमोनाथ' माथो न'खर संसार दंखायोआनो, गथ' गथाय दंखायोनो। मानो दिनै बेबायदि खालामदों बिथांमोना फायदा उठायदों गावजों गाव। बेबो बेलेग हारिबा मोनसे खोथा, बेलेग हारिया खालामबायनो जोंनि बर' हारिखौ होमबा बेलेग खोथामोन आरोना। दिनै गावजों गावनो बेबायदि खालामबाय जानो होमबाथ' दिनै जोंनि बर' इन्डास्ट्रिफोराबो बा बर' फिल्म ससाइटियाबो माने मा जाखो दा बलिउडनि बायदिसो जालांगासिनो दं। माने कुछ पाने के लिए कुछ देना पड़ता है होननाय बायदिसो जाना दं आरोना लोगोफोर। बिदिबाथ' मा जागोन होनबा सानना नायदो नोङो, दानिफ्रायनो बेबायदिबा। बेनिखायनो लोगोफोर, दिनै जों एक्टर एक्ट्रिसफोरखौबो एसेबां सापर्ट खालामनाङानो। जोङो सापर्ट खालामनायखायसो दिनै बिथांमोना जौगानायखाय माने दिनै बेबायदि लेभेलसिम थांनो हादों आरो दुगा जादों बिथांमोना। बायदि बायदि थिंकिं फैदों बिथांमोननिसिम, मिथिबायना लोगोफोर। दिनै मा हिसाबाव दिनै बिथांमोना बेबायदि खालामखो दिनै जों हमनो हायासै आरोना। माबायदि बिथांमोना न'खर संसार दंखायो, गथ' गथायबो दंखायो, हिन्जावफोरबो दंखायो अलरेडिनो। खालामनाङामोन आरोना। आरो गावनि हारिखौनो बेबायदि खालामनाङामोन आरो। दिनै बेनि जायगायाव दिनै नोंथांमोननि फिसाजोफोर बा बिनानावफोर जायोमोनबा, बे दिलीपमोननि, सुबर्णमोननि बिनानाव बा फिसाजोफोर जायोमोनबा नोंसोर मा होनगौमोन? ओरैनो जायाना। लोगोफोर, दिनै भिडिअ एसेबांनोमोन। नोंथांमोना मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।